बिथांनिसिम साबायखर बावबाय अदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि खुंगा 34थि बोसोरारि जथुमा आरो अरां बियाब बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाया दिनैनिफ्राय जागायबाय। हाबाफारि बायदियै फुंनि 10:30 रिंगायाव रुंसारि बिनय बसुमतारी गोसोखां दिन्थिफुंसालिखौ बेखेवनानै होयो अदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि लेङाइ नेहाथारि मेब्लाराम बसुमतारी बिथाङा। सानथामनि हाबाफारिजों खुंजानाय अरां बियाब बाथौ गौथुमनि सिङाव खुंजानाय दिन्थिफुंसालि दालाइ आफादनि मासिगिरि जोंसार बर'आ रायजोफोरखौ लैहोर लैहोर फैनानै बायदि रोखोमनि गाननाय जोमनाय जानाय लोंनाय मुवा बेसादफोरखौ बायनानै लांफैनो आरो बर' नखरफोरखौ नायफैनो बाथौ धोरोमारि सुबुंफोरजों लोगोसे गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोरखौ खावलायहरदों। जे दखाना नांथों होननानै फोसावना होनो नागिरदों मोनासो नांगोन ना नोंसोरा गिबियावनो बे डिजिटेल चेनेलनि गेजेरजों बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ आं जासिग्रोबाय। दिन्थिफुं दालाइ आफादनिफ्राय चेयारमेन जानानै नोंथांमोन बयखौबो बे चेनेलनि गेजेरजों खुलुमनायखौ जासिबाय। दिनै उदालगुरि जिल्ला बाथौ महासभानि 34थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे अरां बियाब बाथौ गौथुमनि रुफाथि मायथाइजों लोब्बा लाखिनानै जि सानथामनि हाबाफारि बे सानथामनि हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जोङो सानथामनि दिन्थिफुंसालि लाखिनाय जादों। बे दिन्थिफुंसालिखौ एसे सिगांसो उदालगुरि जिल्ला बर' साहित्य सभानि लेङाइ आफादगिरि मुस्रि मेब्लाराम बसुमतारी बिथां गेदेमाया बेखेवनानै होलांबाय। बे बेखेवना होलांनायनि थाखाय गिबियावनो बिथांनिसिम एक्जिबिसन साब कमिटिनि चेयारमेन जानानै बिथांनिसिम रोजा रोजा साबायखर जासिग्रोबाय। दिनै बे सानथामनि दिन्थिफुंसालियाव जोङो गोबां रोखोमनि गाननाय जोमनाय देलायनाय सना रुपा दख'ना गेलेनाय जानाय बायदिसिना दखानफ्रा गलाफ्रा फैदों। बेनिखायनो बे चेनेलनि गेजेरजों गासैबो बाथौ सिबियारिजों लोगोसे गुबुन धोरोमनि सुबुंफोरखौबो दिनै बे दिन्थिफुंसालियाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय आं गुरै खावलायहरनाय जाबाय। बे दिन्थिफुंसालियाव हाबनो थाखाय जोङो 10 रांनि मोनसे टिकेट खालामनाय जादों, मात्र 10 रांल'। आरो बे दिन्थिफुंसालियाव जोङो बर' नखर गंसे समायना रमायना बर' नखर लुनाय जादों। बे दिन्थिफुंसालियाव बर' हारिया गोदो मा बाहायोमोन जों बे मुवाफोरखौ जों आइजें आइलाफोरखौ जेसेबां हायो जों दिन्थिनो नाजादों। आरो लोगोसे बे दिन्थिफुंसालियाव मोनसे हारिमु अपेन हारिमु मोसानाय मेथाइ खननाय मोनसे स्टेज बानायदों। बे मोसानाय हारिमुआव बयबो जाहाथे लैहोर लैहोर बाहागो लाफैयो आरो बाहागो लानो हागोन होननानै आं नोंथां बयखौबो बे चेनेलनि गेजेरजों खावलायहरबाय। गोजोन्थों। माजबाटनिफ्राय जतिनाथनि रिपर्ट NBT लाइभ।